बेखौ जोङो सावरायनो बेखौसो बुंदों गावनि थाखाय गाब गावनि फिसाफोरनि थाखाय गाब माने जाय मानसिफ्रा इसोरखौ रेजेक्ट खालामबाय बिसोरनि थाखाय सिन्था खालाम बिसोरा मा जागोन जाय मानसिफ्रा इसोरखौ इसोर होननानै सिनाय मोनाखिसै बिसोरनि थाखाय गाब बिसोरा मा जागोन बिसोरनि थाखाय सिन्था खालाम नोंसोरो दिनै इसोरखौ रेजेक्ट खालामदों इसोरखौ नेवसिदों नोंसोरा मा जागोन बेखौसो सिन्था खालाम जोङो गाव गावनि थाखाय गाब बेखिनियाव जोङो दसे सम जोङो थानि आरो जों माखासे बाथ्राफोरखौ जों सावरायनो जों रमिया 1:9 थांनि दे रमिया 1:9 अथ्रपदनिफ्राय आं फरायनो रमियानि 1:18 गावसोरनि नाय मावनायजों जायफ्रा नंगौखौ मिथिनायनिफ्राय मानसिफोरखौ होथेयो बिसोरनि फाप आरो इनाय मावनायनि जुनै इसोरा गावनि रागखौ सोरगोनिफ्राय नुजाहोबाय इसोरा बिसोरखौ साजाय होयो मानोना इसोरखौ मिथिनो हानाय गियाना बिसोरनो होजाखाबाय इसोरानो बिसोरनो मिथिहोखाबाय बिनि नुनो मोनै बोलो आखलफोर बिनि जोबनो गैयै बोलो आरो बियो नंथारगौ इसोर होननानै बेखौ इसोरा संसारखौ सोरजिनायनिफ्रायनो मानसिफ्रा बिनि दानाय मुवाफोरजों रोखा रोखा मिथिनो मोनो बेनिखायनो बे मानसिफ्रा खारग'नायनि राहा गैया बिसोरो इसोरखौ मिथिखागौ नाथाय बिसोरो बेखौ इसोर होननानै मान होआ एबा बेखौ हामबाय होना बेखौ नागारनानै बिसोरो उदायैफोरखौसो सानो आरो बिसोरनि सरासनस्रा गोसोफ्रा खोमसिजों बुंफबबाय मानोना मानसिया इसोर दङ होननानै मिथिखायोनो जों मिथिखायो ने इसोर दङ होननानै सोर बुंनाय इसोर दङ होननानै नंमारगौनि इसोर दङ आरो ने जों सिरियासै सानबाय ने माब्लाबा गोथौयै सानबाय ने दंमारो ने इसोर होनलायलायनाय सासे सोरबा दंमारथारो ने दिनै जों एसेबां एडभान्स मोनसे मुगायाव दङ मानसि हिसाबै जों गोजौ मोनसे थाखोआव दिनै जों फैबाय सोमोनांथावना मोनसे गोजौ मोनसे थाखोआव जों दिनै मानसिया दिनै सफैबाय आरो नाय दिनै मानसिया माखौ मावनो हायाखै माखौ खालामनो हायाखै बेनिखायनो गोबां समाव मानसिया गावखौनो गाव होननानै साननानै लानाय आरो जोंनि सायाव जेन रावबो गैया बेबायदि मोनसे साननाय बेबायदि मोनसे थाखोआवबो दिनै मानसियासो दिनै सफैदों आरो गोबाङा इसोरखौ रेजेक्ट खालामदों दिनै वेस्टार्न जि वर्ल्ड जि जायगानिफ्राय गोबां मानसिफ्रा दिनै ख्रिस्ट'खौ मोननो हाबाय गाहाम रादाबखौ मोननो हाबाय बे वेस्टआव थाङोब्ला सोनाबाव थाङोब्ला जों मिथिनो मोनो गोबां दङ जायफोरा जेबो धोरोम गैया एथिस्ट होननानै बुङो बिथांमोनखौ इसोरखौ फोथाया थारमाने डिनाय खालामो आरो अस्वीकार खालामो इसोर दङ होननानै बिथांमोना साना इसोर दङ होननानै बिथांमोना बुङा अब्ला मानसिया बबेनिफ्राय फैखो बेफोर इम्पर्टेन्ट खोथा नङा अब्ला बे गासैखौबो सोर सोरजिखो बेफोर इम्पर्टेन्ट खोथा नङा बेफोर प्रयजन खोथा नङा जों दिनै दङ दान्दिसे सम जों थांनानै थागोन जोबलांगोन मानसिफोरनि साननाया बेबायदि रोखोमनि आरो दिनै आंखौ गोबाङा सोङो सारा इंलेन्डआव दङमोन बेनिखायनो इंलेन्डनि स्पिरिचुवेलिटि इंलेन्डनि इसोरनि मानसिफोरनि आत्मिक जिबननि सोमोन्दैबो जोङो बुंनाय होननानै बुङो माबेयाव हिन्दुफोर दङ नामा माबेयाव मुस्लिमफोर दङ नामा बायदि बायदि मानसिफ्रा सोङो मा बिसोर गासैबो ख्रिस्टियान नामा मानसिफोरा बायदि बायदि सोंलुफोर सोङो इंलेन्ड जेनिफ्राय गोबां समाव गेदेर गेदेर मिशनारिफोर बुहुमाव थांनानै डेभिड लिभिंस्टन मोनबायदि हाडसन टेलर मोनबायदि आरो गोबां उइलियाम केरि मोनबायदि बे सोनाब संसारनिफ्राय फैनानै बुहुमनो मा होखो जिसुनि सोमोन्दै दिनै खोथा बुंबाय दिनै मा जाखो बिथांमोना आंखौ बुङोमोन मोनसे समाव जोंनि मानसिफोरा नोंसोरनो खोन्थाहैबाय
दायो नों आरो जोंनि गेजेराव फैनानै जोंनि मानसिफोरनो खोन्थाफैफिननो गोनां जादों होननानै माब्लाबा आंखौ बुङोमोन इंलेन्डनि आंनि लोगोफोरा। जारिमिनाव बुङो मोनसे समाव जोंनि मानसिफोरा नोंसोरनि इन्डियाआव थांबाय, जिसुनि सोमोन्दै फोरोंबाय, फोथायनाय खुलुमनाय सिबिनायनि सोमोन्दै फोरोंबाय, आरो दिनै नोङो जोंनि गेजेराव फैनानै बेफोर बाथ्राफोरखौ फोरोंफैफिननो गोनां जादों, बुंफैफिननो गोनां जादों, गाहाम रादाबखौ खोन्थाफैफिननो गोनां जादों। गोबां दङ जायफ्रा जेबो धोरोम गैया। धोरोम गैया माने इसोर जे सासे दङ बे बाथ्राखौ बिथांमोनहा फोथाया। सोरजिगिरि जे सासे दङ, जोङो जोंनि गेजेरावब्ला नैबेबायदि जोंनि गेजेरावब्ला जोङो बयखौबो फोथायो बायदि मोनफ्लाङो आरो सानफ्लाङो। जोंनि गथ'फोरा गासैबो इसोरखौ फोथायो बायदि जों मोनफ्लाङो, सानफ्लाङो। जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा गासैबो इसोरखौ फोथायो, इसोरनि सायाव फोथायनाय दङ बिदि जोङो सानफ्लाङो। खिन्थु बेसेबां जेनुइन, थारैनो बेसेबां नंगुबैगौ बेखौ टेस्ट खालामनो थाङोबासो जों मोनथिसिगोन। इंलेन्डफोर बायदियावब्ला बेयो रोखा। जायहा फोथायनाय दङ बिसोरसो गिर्जायाव फैयो, जायहा फोथायनाय गैया बिसोर गिर्जायाव फैखाया। जोंनियाथ' आलादा, फोथायनाय दंब्लाबो गैयाब्लाबो जों गिर्जायाव फैयो, मानोना जों उन्दैनिफ्रायनो बिब्दि नुबोदों नालाय। इसोरखौ बेसेबां गाव बेक्ति फोथायमारो बे बिथांनि आलादा खोथा। खिन्थु जोंहा समाजाव उन्दैनिफ्रायनो बिब्दि सोलिबोखादों, देवबाराव बयबो गिर्जायाव थाङो, बेनिखायनो जों थाङो आरो। जों समाजाव उन्दैनिफ्राय बिब्दि सोलिबोबाय थानायखौ जों नुखादों, बेबायदियानो जाबोखादों। बेनिखायनो जोंहा गिर्जायाव थांनांगौ देवबाराव, थाङाब्ला मानसिफ्रा मा सानगोन, मा बुंगोन, माब्लाबाथ' बिब्दि होनना रायज्लायनायबो खोनादों नोङो। हौवाखौ बुंदों हिनजावा, ओइ थांनांगोन, दिनैबा थांनांगोन, दाख्लै देवबाराव थाङाखै। खिन्थु मा नङा, इसोरखौ फोथायनायनिफ्राय नङा, फोथायनानै अननायनिफ्राय, खुलुमनो लुबैनाय, सिबिनो लुबैनाय, बेनो मान होनो लुबैनायनिफ्राय नङा। समाजाव सोलियो जे बेयो कास्टमारि, थारमाने सोलिनाय। बेनिखायनो जों जास्ट खालामदों आरो। बेनिखाय बे फुंबिलि समाव जिहेतु बिसास, बे बिसासा बहुद बेक्ति। हमनानै ला आं नोंसोरनो बुंबाय आरो ओरैनो, ओइ आं मैया गहपुराव, गहपुर टाउनाव बिब्दि जानाय नुबोदों होनना खोन्थाफैबाय आरो। ओमफ्राय नों बुंबाय आरो नंथारान्दां होननानै। नंगौलै नंगौ होनना बुंबाय। ओइ आं बिसास खालामथारा होनना बुंबाय। दे नों बिसास खालामाबो जेबो नङा, आं नोंनो बिसास खालामना होनोसै होनना बुंबाय। जागोन ना जाया बेलाय? नंथारान्दां आं फोथायथारा होनना बुंबाय आरो नोङो। ओमफ्राय आं बुंबाय, दे नों फोथायाब्लाबो जेबो नङा, आं नोंनो फोथायना होनोसै होनना बुंबा जागोन ना जाया बेलाय? फोथायनाया पार्सनेल। नों फोथायाब्ला आं नोंनो फोथायना होनो हाया, थारमाने आं फोथायाब्ला आंनि जानानै सोरबा फोथायना होनो हाया। बे फोथायनाया पार्सनेलसो। बेवहाय बे फोथायनाया बिमा बिफाजों जेबो खोथा गैया, समाजजों जेबो खोथा गैया। आंनि आइ आफाया मोजां ख्रिस्टियानखाय अट'मेटिकेलि आं सासे जिसुखौ फोथायग्रा सासे मोजां ख्रिस्टियान, बे नङा। आंहा जुदि गावहानो पार्सनेल बेक्ति हिसाबै आंहा गावहानो जुदि बे फोथायनाया गैयाब्ला, जोंहा साननो गोनां मोनसे सम फैदों। बेनिखाय सिन्था खालामनो गोनां मोनसे सम फैदों। इसोर जे दंमारो, सोरजिगिरि जे दंमारो, बे बाथ्राखौ जों साबेसेबाङा सिरियास, बे बाथ्रायाव जों साबेसेबाङा थारैनो सिन्था खालामनानै नंगुबैगौहै गोसो सिंनिफ्राय इसोरखौ फोथायनाय दङ। बाइबेला बुंदों इसोर दङ, आरो इसोरा बहा नुजाखोनो? जोंनि प्रथमाव बुंदों बियो बहा नुजाखो? इसोरा बिसोरखौ साजायहोयो, मानोना इसोरखौ मिथिनो हानाय गियाना बिसोरनो होजाखाबाय। इसोर दङ होननानै मानसिया माबोरै मिथियोनो? जिकुन साइन्स, मानसिनि जे साननो हानाय जे सक्ति, बे सक्तियावनो इसोरा मा खालामखागोन? इसोर दङ होननानै जोङो बेवहाय सोनानै दोनखाबायनो। सोरजिगिरि दङ होननानै। नङाब्ला माब्लानिफ्रायथो सानजेननायखालाय देलाय? मानसिया सोर, माब्ला इसोर दङ होननानै सानजेननाय? दिनै नोङो थां,
आमेरिका बायदि जौगानाय मोनसे गोजौ थाखोनि हादराव थां बेयावबो मानसिफ्रा इसोरखौ खुलुमनाय सिबिनायखौ नुगोन बिथांमोना नागारनो हायाखै दिनै एसेबां गोजौ थाखोआव फैबाय जेराव इसोरखौनो नांला बायदि अब्लाबो इसोरखौ खुलुमनाय सिबिनायखौ बिथांमोना नागारनो हायाखै मानसिया जुदि गोजौ थाखोआव फैनानै इसोरखौ नाङा बायदि मोननाय मोनसे दङब्ला बिथांमोनानो सिगां नागारग्रोनो हानांसिगौमोन नङा मानसियानो मानसि जोंनि सायाव रावबो गैया बिथांमोना बुंनो हानाय जानांसिगौमोन दिनै जोङो रावनिबो प्रयोजन गैया इसोर गैया बिथांमोना बुंनो हानाय जानांसिगौमोन नाथाय मानो नागारनो हायाखै इसेबां गोजौआव फैनानैबो इसोरनि जे मोनसे साननाय इसोरनि जे मोनसे आइडिया बे आइडियाखौ बिथांमोना मानो नागारनो हायाखै कारन बाइबेला बुंदों जोंनि बिबेकआवनो जोंनि जे कनसाइन्स बे कनसाइन्सआवनो इसोरा जोंखौ सृष्टि खालामनायावनो जोंनो सोनानै दोनखाथारबायनो इसोर दङ सोरजिगिरि सासे दङ होननानै